खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि कनसेप्ट ब्लग इउट्युब चेनेलाव फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों बरायनानै लाहरलायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आरो आंबो मोजाङैनो दङ आरोना लोगोफोर इसोरनि अननायाव गिबियावनो बुंग्रोलायबाय आरोना लोगोफोर अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नायखांनायनि उनाव लाइक कमेन्ट शेयार खालामनानै होलांदो आरो लोगोसेनो चेनेलाव गोदान जायफोरा अननानै प्लिज साबस्क्राइब बानायनानै होलांदो आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो आंना चेनेला गोदान जाफिनबाय नालाय नोंथां गोदानबाबो आरो गोजामबाबो नोंथांमोननि साबस्क्राइब बानायनायनि थाखाय माने बे साबस्क्राइब बानायनायखौ जोंनो गोनांथि नालाय साबस्क्राइबखौ गोनांथि बिनि थाखायनो अननानै प्लिज नुसनबायदोंब्ला साबस्क्राइब बानायनानै होदो आरोना लोगोफोर मा होनो पार्सेल मोनफैदोंमोन आरोना लोगोफोर आङो फुल बिहरदोंमोन बेखौहाय माने अरिजिनेल ना डुप्लिकेट सानदोंमोन आरोना ओमफ्रायो अरिजिनेलानो फैदों बियो ओमफ्राय फुलायो प्लास्टिकनि सिना अरिजिनेल नामा ना प्लास्टिकनिसो अरिजिनेल ब्रायलाय tappar marunga babe jiangku oरैनो बेर खालामनो मा खर' होनलाबाय tappar marunga फिसा बिबार बारग्रा बलिया नुयो tappar marunga अरिजिनेला फैमारोथ' फांनै फांब्रै ओइ बाहाग फुलायलायदों बाल्थिं लाख दाहाय बाल्थिं आंनो लाबाखै नायसोलायसै आंना फख्रि जागोन बिदान बरिया ओमफ्राय लानायमोन न' बबे फांसेया माबायदि कालारनि बारबासो मिथिगोन आरोना लोगोफोर आङो पिस मोनब्रै बिहरदों नै फांब्रै ओमफ्रायो स्क्रिनाव होखादों आङो बिबारनि कालारफोरखौ मा होनो आं मिथिला आरोना ओमफ्राय थाब गैया नालाय इयाव माबा बायनानैसो गायनांसिगोन नै इदि प्लास्टिकसो होदों आं सानदोंमोनखि इदि अरिजिनेल फुल फैगोन ना फैया सानदोंमोन आं माने प्लास्टिकफोरनि नामा सानदोंमोन रानि बिफायाबो प्लास्टिकनि दांसो सानदोंमोन दां ओमफ्राय माने अरिजिनेल फैबाय आरो ओमफ्राय नै बियो ओमफ्राय बेगर फुल बेगर आरोना लोगोफोर नायनि बेसेबां दं बेगरा आंनिखौ देखायहरलाय मामा खै पिस फैदोंथाय बेगरा बिबार बागान बानायनोसै जोंहा बाथौआव बिमाखौ मा फागि हायाव माबा रज'ना रज'वाथाय हायावनो लारि खालामनानै जागायनाय बायदि खालामनानै जागायनोसै ए बुरजा खानाय नैबेयो 154 ओमफ्राय नैबेयो 129 मोनदां मोननैजों 283 थांदों आरो लोगोफोर आब कबिताया बुंहरदों आरोना सिगाङावहाय सानसे माने बिथाङा आंखौ प्रेगनेन्ट सानदोंमोननो सोंहरदोंमोन नामा आङो कमेन्टखौ माने रिप्लाय हरनो हायाखैमोन नामा आं बावलायलांबाय आरोना ओमफ्राय आब'आ सोंहरदोंमोनबा आङो कमेन्टखौ माने आङो रिप्लाय हराखैमोन खोमा दे आं गोसोआव गैया ओमफ्राय निमाहा हो आरोना आब' नोंनि सोंनायनि फिननायखौ आङो हरनो हायैनि थाखाय ओमफ्राय नंगौमोन आङो प्रेगनेन्टमोन आरोना अब्लाबो माने आङो भिडिअआव होदोंमोन माखासे माने इदि प्रेगनेन्टखौ आरोना फुल होजोबाखैबाबो आङो एसे फोरमायखादोंमोन आरो ओमफ्राय माब्लाबा फोरमायगोन सानदोंमोन नाथाय फोरमायनो हायासै आरोना ओमफ्राय दायो हामबाय न'आवनो हामदों आरोना लोगोफोर हस्पिटालाव थांनांदिया एप्रिलनि 7 तारिख खालि हामदों आङो निउ बेबिखौ एप्रिलनि 7 तारिख खालि मोनबाय आरोना न'आवनो बेनिफ्राय तारिखआबो एप्रिलनि 7 तारिख ओमफ्राय मोनानि टाइमाबो 7 बाजियावनो मोननाय जादों आरोना लोगोफोर सिगांनिखौबो रानिखौ तारिखआ 6 तारिखमोन ओमफ्राय टाइमाबो फुंनि 6टायावनो मोनदोंमोन आरोना खिन्थु बेना अक्ट'बरावमोन ओमफ्राय दायो नैबेखौ दा नैबेहाय निउ बेबिखौहाय आङो एप्रिल मासावसो मोननाय जाबाय आरो ओमफ्राय बेबिया जोंहाना बाबु आरोना हौवासा सिगांनाथ' रानिमोन नालाय नोंथांमोना बयबो मिथिखायो बेजों लोगोसेनो आङो मा होनो जोंहा बसुमतारी दख'ना ओंखारदोंनो ना आं बेखौथ' नुफेराखैमोन जे टाउनफ्रावबो थांनाय जाला दखानफ्रावबो थांनाय जाला ना बिनि थाखायनो नुवाखैमोन आरोना ओमफ्राय जोंहा फेसबुक पेजावहाय गेमस्रि दैमारिया आब' जायोना बिनानाव जागोनथाय आंबो मिथिला आरो दै ओमफ्राय बिनि
माबायावसो नुबाय आरोना आङो बसुमतारी दखनाखौ मोजांखौनो नुदों नाथाय बसुमतारी टाइटेलाल' ओंखारनानै दङ आरोना गुबुन टाइटेला ओंखारथ'वाखै बिथाङा मालाय गेमस्रिया दैमारिखौ दिरुननो होनलायलांदों दिरुनदो नार्जारिबो दिरुनदो हायोबा मोनफ्रोमबो टाइटेलाबो थानांगोन आरोना अबेयावबा थाङोबाथाय दखनाखौ नुयोब्लानो माने बिथांनि नामखौल' मिथिनानै खायफाया टाइटेलखौ मिथियाना बिनि थाखायनो दखनाखौ नुयोब्लाथाय बियो उमुक टाइटेल होननानै मिथिनायनि आरोना आंबो बायनानै आंना बसुमतारी नालाय टाइटेला न'आवथ' मुसाहारिसोमोन दायो बायनानै गानलांनोसै आंबो अबावबा थाङोब्लाथाय माने सिनायथिफोरावहाय नांगौ जायोना टाइटेलखौबो मिथिबाथाय बेनो होननानै बुंसै आरोना दखनाखौ खोन्थाखानोसै ओमफ्राय फारसेथिं आरो जोंहा मा होनो बेयावनो बिराद इन्टारेस्ट नुनानै दिनै भिडिअ खालामनो लुगैनानै खालामथारदों आरोना लोगोफोर आङो बिथिंजाय बेबिया उन्दुनानै दङ नै गामसाखौसो फिनबाय आङो बे गामसाया गानसिरा नङा आरोना लोगोफोर गोथारसो जिखौ मा होनो बिबि गोलैनाय लोगो लोगो आं बे गामसाखौ दिरुननानै हो होननानै बे गामसाजोंनो आजावखादों बे प्रेगनेन्ट थानाय समावनो दानायमोन लोगोफोर जे आं इउटुब चेनेल खुलियै समाव दानायमोन बिनिखायनो आङो नोंथांमोननि सिगाङावहाय शेयार खालामनो हायाखै आरोना बेखौ ओमफ्राय बेनिफ्राय बेखौ उन्दुनाय समावनो आङो गोसोखांनानै माने फेसबुक बिदिनो इउटुब बिबिजों दसे उन्दुनाय समावनो माने आङो भिडिअ नायबाय थादोंमोन नालाय बेवहाय नुबाय आरोना आदा जेम्सनि माखासे माने हाबानि साजायनाय बिराद इन्टारेस्टिं नुदों आरोना आङो लोगोफोर मालाय न'फ्राबोथ' जि मोजां साजायखानाय नालाय आदा जेम्सना ओमफ्राय हाबायाव गोबाङानो थांनो नागिरदों होन्दों नाथाय आदाया सुनिफोरखौ बुङाखै दै सुनिफोरनि थांनो ओंखारदोंना ओंखाराखै आदाया नुसनदोंब्ला आदा जेम्सआ आरोना नुसनदोंब्ला कमेन्टआव खिथाहरदो भिडिअखौ नायसनदोंब्ला कमेन्टआव खिथाहरदो आरोना लोगोफोर आं नेनानै थाबाय थागोन आरोना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेसेबाङानोमोन भिडिअखौ जोबजासिम नायदोंब्ला नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरनाय थाबाय अब्ला लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनलायगोन नेनानै थादो